बोडोलैंड के कुछ अच्छे काम करे इसलिए मुझे जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां सुबुंफोर जिउ गोमालांखो बिसोरनि सुबुंफोरनि जिउखौथ' जों सुख'फिननो हाला लानानै मेथाइ लाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम आं She's crying लोगोफोर स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना नुनो हादों आं नैबे अरनि खाथियाव ओमफ्राय नैबे बिथाङा प्रडिउसार डाइरेक्टर सिंगार मथथे माल्टि टेलेन्ट बे अरनि खाथियाव बेफोरबायदि शुट खालामदों मानि थाखाय व्हाट इज द रिजन फर ट्राइ टु आन्डारस्टेन्ड बिथाङा दिनै बर' हारिया जोंनि गावगाबागाव नांलाय खमलाय गावगाबागाव गोरोबथि गैयैनि थाखाय मोनसे मेथाइ बिथाङा दानखांदों बे मेथाइयानो जाहैबाय सार लिरिक्स मेथाइनि टाइटेला मामोनलाय बड'लेण्ड डायरी मुंनि मोनसे मेथाइ लिरिक्स बानायदों मेथाइ खनबायबो ओमफ्राय एलबामनि नामाबो बड'लेण्ड डायरी जागोन ओमफ्राय बे एलबामा फैगोन जोंनि बादारि फिल्म प्रडाक्शनावहाय स' बिथाङा प्रयजन गैया बेफोरबायदि अरनि खाथियाव बेफोरबायदि गिटार दामनानै बेफोरबायदि खानाय गोलाव लानानैहाय बाव सिंगिं खालामनायनि शक गैया बाट हि इज डुइं राइट नाउ such things so try to understand ओमफ्राय बिनिखायनो जों गावजों गाव बुजिलायनो नाजा I would like to आं माने बिथांनि daughter जों फंनैसो रायलायनो गोसो जादों so please मा नामलाय नानि नोंना please can you come this side please in the middle could you please tell me your name आपके गिरी मुसारी sorry Giri Musari you're looking what to say your name is beautiful so आप क्या सोचते हो आपके पिताजी ऐसा कर रहे हैं आपको कैसा लग रहा है क्या आपको क्या महसूस लग रहा है ऐसे दिल में क्या लग रहा है आपको आपका पिताजी ये आके बाजू में से बैठ के गिटार विटर बजा के बाल लंबा लेके क्या लग रहा है आपको बेटा मुझे बहुत अच्छा लग रहा है आपको बहुत अच्छा लग रहा है क्यों अच्छा लग रहा है बेटा क्योंकि वो बोडोलैंड के कुछ अच्छे काम करे इसलिए मुझे अच्छा लग रहा है सी पब्लिक्स क्या बोल रहा है ये बेटा क्या बोल रहा है इसका डॉटर ये बोडोलैंड के लिए कितना इसको भी अभी पता है बोडोलैंड क्या है सो हम लोगों को बोडोलैंड चाहिए हम लोगों के दिल में अभी भी संतुष्ट तो नहीं है हम लोगों के दिल में अभी भी सेटिस्फेक्शन नहीं है सो हम लोगों को बोडोलैंड चाहिए सो बोडो लोग बर'फोर लोगोफोर जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिदा फंबाय गासिबो जों खौसेथि जानांगौ स' बिराद मटिभेशनेल भिडिअ बिथाङा नोंथांमोना सार्च खालामना नायनांगोन आं बिथांमोननि चेनेलखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपशनाव होगोन ओमफ्राय आं स्क्रिनावबो बिथांमोननि चेनेलनि नेमखौ लिरना होगोन स' नोंथांमोना नायनांगौ बे भिडिअखौ आरो सापर्ट खालामनांगौ बिथांमोनखौ स' लास्टआव आं मेडामनिफ्रायबो फंनैसो बिबुंथि स' नोंथाङा माबायदि फिल खालामदों मेडाम बे टाइमावहाय नोंथांमोना जे अरनि खाथियाव दाबो नै अरा बिराद दुङाव आंबो दुंनाय मोन्दों मेडामाबो दुंनाय मोन्दों स' हाउ डु इउ फिलिं राइट नाउ दाथ' माने बहुत माने ओरैबायदि मोजांबो मोनदों दुखुबो मोनदों आरो दा एसे गाबनो ओंखारदों रियेलि मोनानि 7:30 जाबाय दा 7:30 जाबाय दा अब्लाबो फुंनिफ्राय लायै लायै दासिम दं आरो ना बिथांमोना रियेलि फुंनिफ्राय शुट खालामगासिनो बे भिडिअखौ फुंनिफ्राय ओरैबायदि सान्दुङाव बिथांमोना जादों जानाय आं बेखौथ' खबर ओमफ्राय बेफोरबायदि टाइमाव बिथांमोना बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनि मोनसे माबाखौ लानानै मोनसे बार्निं डिजायरखौ लानानै बड'लेण्डनि थाखाय स' बिथांमोना बेफोरबायदि खालामगासिनो स' बिराद नोंथांमोना बुजिनो सेस्था खालामनांगौ स' मा बुंनो नागिरो मेम माने मोजांबो मोनदों बिदि खालामनायखौ नुनानै खालामनो मोननानैबो आंबो माने दुखुबो मोननाय फैयो आरो एसे माने दिनैसिम जों फार्स्ट टाइम आं बे शर्टखौ खालामनो मोनदों ओमफ्राय दिनैसिम जों बड'लेण्डखौ मोनाखैना गोबां मानसिफोर जिउ गोमाबोबाय बिराद जोंनि बर' बिसाफोरा जिउ गोमाबोनांबाय बिराद आन्दालन जाबाय बिराद मानसिफ्रा रेल स्टेशनाव थांनानै रेल बन्द' खालामहैबाय बाट दिनैसिम जोंनि मा होनो जोंनि थर्स्टिया दिनैसिम कमप्लिट जायाखै जों दैखौ थोजासे मोनलोंनो हायाखै आरोखि ना दिनैसिमबो बेखौनो बुंनो सानदोंमोन ओमफ्राय माने मोजां मोननायनि गेजेरावनो माखासे दुखु मोननायजों माखासे खुसिनिबो मोदै बोहैदों दुखुनिबो आरोना गेजेराव माने ओरैबायदि मोजांबो मोनदों दुखुबो मोनदों माखासे जाथायफोरखौ गोसोखांनानै बा बे रलखौ जों खालामनो मोननानै ओमफ्राय ओरैबायदि माने माखासे जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां सुबुंफोर जिउ गोमालांखो बिसोरनि सुबुंफोरनि जिउखौथ' जों सुख'फिननो हाला ओमफ्राय जायफोर दा जोंनि हारिनि थाखाय जेसेबां मानसि गावनि न'खर संसार मिथियाजासे जानाय लोंनाय मिथियाजासे माने फुरा सेक्रिफाइस खालामगासिनो दं गावनि जिबनफोरखौ बिथांमोनखौ नुनानै जोंनि बे फिसा सुदाथ' जेबो नङा अब्लाबो बेखिनि सर्ट खालामनायावनो जुदि आंनि गोसोआ एसेबां दुखु मोनदोंब्ला आं सानदों आरोना बैसोर सुबुंफोरा जायफोर जोंनि हारिनि थाखाय मावबोबाय बिथांमोना बेसेबां माने खस्थ' खालामदोंमोन जिउ गोमालांदोंमोन आं बे मेथाइखौ कमप्लिटलि दासिमबो खोनासंनोनो हाया माने शुटिं जाजेननायनिफ्राय लानानै मेथाइ लाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम आं
शी इज क्राइं लोगोफोर गाबबाय बिथाङा गाबनाय दुखुनि मोदै गदों हारिनि थाखाय स' लोगोफोर बिराद मटिभेटेड भिडिअ बानायगासिनो स' लोगोफोर जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि थाखाय लाइक कमेन्ट शेयार लोगोफोरजोंहाय खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव ओमफ्राय लोगो बादारि फिल्म प्रडाक्शनखौबो सापर्ट खालामनो साबस्क्राइब खालामनो चेनेलखौ दाबाव स' लास्टआव आं बिपुल सारनिफ्राय फंनैसो मा बुंनो हास्थायबावो सार बुंनाया दाथ' नुबाय बयबो जों बे माने आन्दलन खालामजेननायनिफ्राय दिनैसिम जोंनि बर'फोरनि माने थैनाय बिदि दुखु खस्थ'आ दिनै बिटिआर मोनदोंबाबो जोंनि फिथाइया मोननाय जिथु भेलु बे थैनाय जिबन आरो जोंनि थैनि बेसेना जादोंना जायाखै जोंनि थैनायफोरनि बेसेना जे माने लाब जादोंना जायाखै बे माने खिनियाव जोङो गोनो गोथोसिम दं आरोखि जोंनि गोसोआ बेनिखायनो जों दा माने एसे दुखुबो जादों जास्ट माने बर'फ्रा एसेबां मानसि थैबोबाय ओरैबायदि खिन्थु जोंनि हास्थायनाया फुलफिल जायाखै बेखौ आं फिल खालामदों आरो दा बे समावहाय जोबोद गोजोननाय थाबाय बिपुल सारनिसिम मेडामनिसिम ओमफ्राय स्पेसियेलि बिपुल सारनि डटारसिम थेंक इउ स' माच सर्टी दे गोजोननाय थाबाय दे